हायर सेकेन्डारि स्कुला 1947 निफ्राय गायसनजानानै दिनैसिम 75 बोसोराव हाबबाय। बे 75 बोसोरखौ जों प्लेटिनाम जुबिली हिसाबै जों खुंनो थाखाय जादों। सानदामनि हाबाफारि लानानै जोङो खुंनो थाखाय आखायाव लादों। बे सानदामनि हाबाफारिया दिनैहाय सिगां दिन। बे सिगां दिनाव जोङो मेन गेट खुलिनायजों लोगोसे मेन पेन्डेल हमेज बाउनाय जायफोरनाखि बे स्कुलजों जड़ित बिथांमोनहा जिउ गोमालांबाय, बिथांमोननि नामै जाहाथे बिथांमोनहा सोरगोआव गोजोनै थानो हायो, बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ मान बावनाय जाहैबाय। आरो बेबायदिनो भलान्टियार केम्प, डाइनिं केम्प जोङो बेखेवखांबाय दासो। आरो दायो जोंना जानो फैगासिनो दङ प्लेटिनाम स्टोनखौ बेखेवगोन श्रीजुत बारग' मेघालयनि गभर्नर रन्जित शेखर मुसाहारि बिथाङा। आरो बेजोंनो लोगोसे जोङो बारग' फरायसा आरो दानि फरायसाफोरखौ लानानै मोनसे मेल खुंनो लादों, गेट टुगेदार जायखौ जों बुंनाय जादों। बे गेट टुगेदारावबो बिथां रन्जित शेखर मुसाहारि बिथाङा बाहागो लागोन। बेजों लोगोसे हेमन्त नार्जारि IAS बिथाङा नुजाफैगोन होननानै खोथा होदों। आरो दंबावो जोंहा बिद्यासागर नार्जारि, बिथाङाबो बे स्कुलावनो फरायनानै IAS जानानै रिटायार जाबाय। आरो जोंहा दंबावो सासे दासो जाखांफुंनाय सेंग्रा IAS दिल्लीनिफ्राय, बिथाङा मैयानिफ्राय फैबाय, बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। आरो जायनाखि प्लेटिनाम जुबिली स्टोनखौ जाय डनेट खालामदों, बिथां सुभाशिष कौर बिथाङा जाहैबाय CEO टेटबुस कनसाल्टेन्सि सार्भिसेस, बिथाङाबो बे गेट टुगेदार हाबाफारियाव बाहागो लागोन। जोङो बे हाबाफारिखौ मावनायाव बिभिन्न सेक्सन जेनेधरन बारग' फरायसाफोर बिथांमोनहा जोबोद जोंखौ हेफाजाब होदों। जोंनि फरायसालि होननानै बिथांमोनहा जोबोद थाखायै फैसायै आरो फिजिकेलि बिथांमोनहा मदद होदों। आरो जोंनि रायजो राजा गसाइगावनि जेसेबां दङ, जेसेबां हागौ इसेबां मदद खालामदों। जों आसा खालामो जोंनि प्लेटिनाम जुबिली खुंफुंथाया जाफुंसारगोन होननानै।